नमस्कार जों दिनै फुंनि 9टानिफ्रायनो गोबां जायगायाव इलेक्शन मेलजों फोसावदिंबाय। बेनि गिबियावनो जोङो हेखायफारा, बेनि उनाव दुरामारि, फुथिमारि, बेनि उनाव मावराखरा मोनसे गामिया टटेलि जयनिं जाजोब्बाय। बेनि उनाव जाहैबाय सालबारि, खावसि, दावरे गाबनाय, सेरफांगुरि, दतमा। बे प्रग्रामखौ जों दिनै बे समसिमाव लानो हानाय जाहैबाय आरो बेनि अनगायैबो गोबां प्रग्राम दंबावो आरो जोंनि गोबां टीम गोबां जायगायावनो मिटिं खालामदों। नंगौ पलिटिकेल डायलगखौ इलेक्शननि समाव बयबो होखायो, होनोबो हायो। दिनै बिथाङा होनदों कंग्रेसनाव भट होनाय माने डास्टबिनाव। जोंबो बुंनो हायो जे रबिराम बिथांनो भट होनाय माने डास्टबिनाव थांनाय, खिन्थु जों बुंनाय नङा। खारन इलेक्शना जोंनि सायाव जोङो जेब्लानाखि पार्टिनि सायाव जोङो नारा नाथा जुजिलायनाय जायोब्लाबो बेखौ देरहाहोयो जेनारेलि भटारफ्रासो। ओंखायनो जोंहा बिसास दं भटारफोरनि सायाव। भटारफ्रा दिनैनि दिनाव बिजेपि सरकारनि जानाखि अपसासन, दिनैसिमाव हर बिथिङावनो फैलार जानाखि सरकार सालायनाय, बे सालायनायखौ दिनै आंगायनाय मोनदों जोंनि आसामनि भटारफ्रा। आरो दिनै हिमन्त बिश्व शर्माखौ जेरैखि जाया सेकेन्ड टाइमनि थाखाय फैहोफिननायनि थाखाय रायजो राजाफ्रा जमा जादों। खिन्थु बे बिजेपि सरकारखौ लाबोफिननो एबा हिमन्त बिश्व शर्माखौनो चिफ मिनिस्टार खालामफिननो थाखाय दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय नांगालनि जानाखि सावगारिजों बिथाङा दतमा समस्तिल' नङा, बिथाङा बिटिसिनि समस्तिफोराव दिनै बिजाथि होनानै बिजेपि एबा एनडिएफजों लोगो जानानै दिनै बिथाङा हिमन्त बिश्व शर्माखौनो लाफिननायनि थाखाय खामानि मावगासिनो दं एबा बिथाङा दिनै भट गेलेहोदों। थ' जोंना थांखिया जाहैदों बबेबा मोनसे दोलोआ मोजां होनो गाज्रि होनो जोंहा बेजों खोथा गैया। जों दिनै भट गेलेनो नामायदों। भटखौ दिनै बुथनि गेजेराव जाहैगोन भटआ, आरो बे बुथआवहाय जोंनि भटारफ्रासो भट होगोन। आरो भटारफ्रा भट होनानै जाय बिजाथिया मोजां एबा जाय दोलोआ दिनै रायजोनि थाखाय, समाजनि थाखाय, न'खरनि थाखाय खामानि मावगोन, बे बिजाथिनोसो भटारफ्रा दिनै भट होगोन। जोंहा 100% फोथायनाय दङ। सार कंग्रेस दलाव लोब लोब नंगौ, जयनिंआथ' लोब लोब जानो फैगासिनो, बिथांमोनहा खबर लायो फैयो। थ' बिजेपि सरकारनि जानाखि अपसासन, हिमन्त बिश्व शर्मानि जानाखि जाथियारि धर्म मुगैनायनि जायनाखि समाज बेबस्थानि सासन, बे सासनाव दिनै पाब्लिकफ्रा बिखुब जाजोब्बाय, गाज्रि मोनजोब्बाय। बेखायनो बिथांमोनहा एल्टारनेटिभ मोनसे लामा नागिरदों जे कंग्रेस सरकारखौ जोङो एबारावहाय आसामनि गेजेराव लाबोनानै गौरब गगৈ सारनि नेतृत्वआव जों कंग्रेस सरकार सालायनायाव बिथांमोना मदद होनो थाखाय दिनै लोब लोब फैदों। राहुल गांधी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद, दतमा समष्टि जिंदाबाद, दतमा समष्टि जिंदाबाद, कांग्रेस पार्टी जिंदाबाद, कांग्रेस पार्टी जिंदाबाद, कांग्रेस पार्टी जिंदाबाद, गौरव गोगोई जिंदाबाद, गौरव गोगोई जिंदाबाद, कांग्रेस जय।